हेलौ सारमोन फैलायबाय नै लाइभआवहाय दिनैयो नैबे बेलासि समाव साफ्रोमखौ लाइभआव बरायना लाहरबाय। मोजांना खबरफ्रा सारमोन? मैया मोनाबिलियावहाय आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे लाइभ भिडिअ लाबोदोंमोन। बे लाइभ भिडिअ'आवहाय माने सावन्डआनो ओंखारदिया आवाजानो जादिया माबोरै जाखोथाय? ओंखायनो दाननाय जाबाय आं बे लाइभखौ। नै दायो बे बेलासि समाव मोनसे गोदान लाइभ भिडिअ' लाना फैलायबाय। अ नोंथांमोनखौ नैबे मोनसे लाइभआव बरायना लाहरलायबाय बे बेलासि समनि लाइभआवहाय। ब्लग भिडिअ फैनो थांगासिनो दं ब्लग भिडिअ फैसिगोनलाय सारमोन। मोजां मोनोब्ला नायदोलाय दा मोना मोना फैगोन ब्लग भिडिअ'। मोजां मोनोब्ला नायदो सापर्ट खालामदो। मोजांना सार खबरफ्रा माबोरै दं नोंथांमोना? आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै। आंबो बर्थमान थिगानो दं। खानाय लावलांजोब्बाय एसे सिननांसिगोन दिनै। खानायखौ दारिखौ सिननांसिगोन ना सारमोन एसे। गाबोनहाय आङो बेलेग जायगायाव थांनो नागिरदों। आसा खालामगोन आङो मोजां भिडिअ कन्टेन्ट लाबोनो हागोन होननानै नोंथांमोननो देखायनो हागोन होननानै। गाबोननो थांगोन आङो। थांनायखौथ' प्लान बानायबाय थादों थांनो नागिरदों गाबोननोहाय। थांब्लाथाय नोंथांमोना नुनो मोनगोन आरो भिडिअ'आवहाय आङो भिडिअ बानायनाय जागोन जुदि आं थांनाय जायोब्ला। दायो आङो थांनो प्लान बानायगासिनो दं गाबोननो थांनाय जायोब्लाथाय फुंनि 7थानि ट्रेनावहाय गाखोनाय जागोन। आसा खालामो साफ्रोमबो आरो भिडिअखौ नायगोन होननानै। दा मोनाबिलियाव ब्लग भिडिअ फैनो थांगासिनो दं आसा खालामो नोंथांमोना नायदोलाय। ब्लग भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामदोलाय साबसक्राइब खालामना लादो। मैया थांनाय मोनाबिलियाव आं मोनसे लाइभ भिडिअ लाइभ फैदोंमोन बेवहाय साउन्डखौनो खोनादिया बेखौ आङो दानफिनबाय बेवहाय आं माखासे मोजां मोजां बाथ्राफोर बुंदोंमोन। लेखायाव थानाय माने लिरनानै दोनजानाय माखासे बाथ्राफोरखौ बुंदोंमोन आङो। नाथाय साउन्डखौनो खोनादिया बिनि थाखाय आङो बेखौ दानफिननाय जाबाय। नोंथांमोननो फोरमायफिनगोन आङो। दिनै थांनाय मोनायावहाय आं लाइभआवहाय माखासे गोनां बाथ्राफोर बुंदोंमोन नालाय लेखायाव लिरनानै दोनजानाय जोंनि बामोन लेखायावहाय। बेखौहाय माने साउन्डखौनो खोनादिया बिनिखायनो आङो बेखौ डिलिट खालामनाय जाबाय। दायो नै लाइभआवहाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअफोरखौ नायगोन होननानै। दा मोनाबिलियाव ब्लग भिडिअ फैनो थांगासिनो रायजोफोर नायदोलाय। आंनि न'आव माने एकदम ओरैबायदि दैजों उसिजोबदोंमोन नालाय दैया ओरैबायदि माने सिलाखौनो उसिजोबदोंमोन नालाय आंनि आरो बाथौखौनो माने दैया लोमजोबदोंमोन नालाय। बेखौनो आं ब्लग भिडिअ बानायदों बेखौनो आं भिडिअ बानायनाय जादों। नोंथांमोना दा मोनाबिलियाव नुगोन नोंथांमोना नायनानै सापर्ट खालामब्लानो जाबाय। भिडिअखौ लाइक खालामब्लानो जाबाय चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय। चेनेलखौ साबसक्राइब खालामदो अननानै प्लिज सारमोन। दायो आङो न'आवनो दङ नायनो हागोन नै न'आवनो दं मानगोनां सारमोन। दा मोना ब्लग भिडिअ मोनसे आपल'ड होनो नागिरदों आसा खालामो नोंथांमोनखौ नायगोन होननानै। बयबो नायब्लानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आरो सेयार खालामदो चेनेलाव गोदानब्ला आरो साबसक्राइब खालामदो। दायो आङो नैबे लाइभखौहाय गसंनानै थाबाय थाबायसो बानायबाय थादों माब्रै नुदोंथाय केमेराफोरखौ बेखौथ' आङो दा नोंथांमोनासो मिथिदों अननानै कमेन्टआव खिन्थाहरोब्ला मोजां जागौमोन माबोरै नुदों नैबे भिडिअखौ लाइभखौ। कमेन्ट खालाम अननानै नोंथांमोना बबेनिफ्राय नायगासिनो दं दायो लाइभआव साबेसे नायगासिनो दं सारमोनखौ गोसो गोरबोजों बरायना लाहरनाय जाबाय गोसो गोरबोजों खुलुमहरनाय जाबाय। दायो न'आवनो दं नै बेरा सेरा एकदम अखा सारसनजोबनानै एकदम माने
बेराफ्रा गावलाजोब्बाय गोदान बेरा होजोबनांसिगोन देग्लाय बोसोरसेखौ थाबावनोसै बिदिनो जेने थेने खस्थ' मस्थ' फैगोन बोसोरावहाय नाजानोसै एसे न'फोरखौ मोजां बानायनो देग्लाय माने बिदि बानायनो हाथ'नाय नंला न'फोरखौ बिदिबो गोहोबो गैया आरो जोंहा फादार गोमाना थांनायाबो नै बोसोरसे जाथ'वाखै जासिगोनसो एसे दंबावो बोसोरसे जासिगोन होनबानो नै न'फ्रा एकदम गावलांजोब्बाय नै गावनानै एकदम बेराफ्रा गावजोब्बाय बेखौबो लिरजोबनांगौ गोदान बेरा होजोबनांगौ औवाबो लायनांगौ दानहैनांगौ हारसिंना दा सान्दि हारसिंखायनो माने हाख'वा हाख'वा जानानै दं खामानिफोरखौ मावनो चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामदो रायजोफोर साबसक्राइब खालामलाजोबना लादो आसा खालामो नोंथांमोननि अनसायनाय मोनबाय थागोन होननानै दायो न'आवनो दं जेबो बिदि जेरावबो थांनाय जायाखै गाबोन खिन्थु थांनाय जागोन रायजोफोर आङो गाबोन थांनो नागिरदों सातथानि ट्रेन गाखोनाय जागोन थांगोन आङो जि जायगायाव थांगोन आङो बे जायगाखौ जुदि मोनहैयोब्ला नोंथांमोननो देखायनाय जागोन ब्लग भिडिअ लाबोनाय जागोन एसे बेरायलाहैनोसै गाबोननिफ्राय एसे बेलेग जायगाफोरखौबो नायनोसै ना जायगानिखौल' नुबाय थानाय जादोंना आरो आंनि न'खौ नुबाय थानाय जादों आरो जायगानि गामिखौल' नुबाय थानाय जादों जायगानि मानसिफोरखौ नुबाय थानाय जादों बेलेग बेलेग जायगानिखौबो नायनो लुगैयोना बेलेग बेलेग जायगाफोरखौबो मोजां मोनोना नायनो बेलेग बेलेग जायगाफोरखौबो नायनो लुगैयो बेनिखायनो आङो सानदों आरो गाबोननिफ्राय माने बेलेग जायगायाव थांनोसै थांनानै माने भिडिअ कन्टेन्ट जा हायो लाबोबाय थानोसै होननानै जायगानिखौ बेसे नायबावनोना बे आरो नुखानाय मानसिफोरखौ बेसे नायबाय थानो बेनिखायनो माने आउटनि मानसिफोरखौबो नायनो लुगैयोना मोजां मोजां कन्टेन्ट भिडिअ नायनो लुगैयोना बेनिखायनो थांनि आङो गाबोननिफ्राय एसे आउटआवहाय थांनानै एसे आंबो नाजानि नोंथांमोननो मोजां मोजां भिडिअ कन्टेन्ट होनो मोजां मोजां भिडिअ लाबोनो आंथ' नै न'आवनो दं आरो आं न'खौ बेसे देखायबाय थाबावनो ना नोंथांमोनहा नुबाय थाखाबाय बायला जिला गोबाय गिजि गोबाय देरा आंनि गोबाय देराब्लाबो बेनो सनानि देरा बिदिब्ला दायो सोर गोदान चेनेलावहाय साबसक्राइब खालामदो अननानै प्लिज जेब्लायबो नोंथांमोननि सापर्ट मोनलांबाय थागोन होननानै आसा खालामो न'आवनो दं बर्थमान नै आंना बाथौआ नै एकदम दै लोमजोबदोंमोन बेयावबो सारमोन ब्लग भिडिअ गोदान मोनसे फैनो थांगासिनो दं नोंथांमोनखौ आसा खालामो नायगोन होननानै नायनानै अनसायगोन होननानै भिडिअफोरखौ लाइक खालामगोन होननानै चेनेलाव आरो गोदानब्ला साबसक्राइब खालामगोन होननानै दिनैथ' अखा गैथ'लालाय दा मोनाफ्रावसो हानांगौ खोमा दहाय फुङाव हादोंमोन खोमाना एसे मोजां जादों दे अखाखौबो नांगौना आबाद मावग्राफोरनि थाखाय माने अखा बांखा गैयिनि थाखायनो माने आबादफोरखौ मावनो हायाखैमोन हालेवनो हायाखैमोन आसा खालामो अखाया बिदिनो हाना होनानै माने गोबां जोंनि आबाद मावग्रा सुबुंफोरनि आबादफ्रा मोजां जागोन होननानै आसा खालामो बेखौनो इसोरनाव आर'ज गाबो बयनिबो न'खरनि आबादफ्रा मोजां जागोन होननानै हास्थायो मानो होनोब्ला बे आबादखौनो मावनानै सोरबा बे आबादजोंनो सोरखौबा फोरोङो सोरखौबा बिदिनो माने बेमार आजारफोर जायोब्ला बेफोरजों नायनो गोनां जायो बिदिनो माने बे आबादजोंनो गोबां न' बांखौ माने नायनांगौ जायोना बेनिखायनो आसा खालामो साफ्रोमनिबो माइ आबाद जिखुनु जाया आबादफ्रानो मोजां जागोन होननानै बेफोरबायदिनो अखा मोनगोन होननानै माइ आबादफ्रा मोजां जागोन जानानै जाहाथे न'खरखौ सोलिनो हानाय बायदि न'खराव माने मोजाङै मोजां फिथाइ मोनगोन होननानै आसा खालामो बिदिनो अखा हानानै साफ्रोमनिबो माइ आबादफ्रा मावजायो साफ्रोमनिबो न'खरनि आबादफोरा मोजां जागोन होननानै आसा खालामो बेखौनो इसोरनाव आर'ज गाबो साफ्रोमनिबो माइ आबादफोरा देग्लायनि बोसोराव मोजाङै मोजां फिथाइ मोनगोन होननानै थांनाय बोसोरफ्राव जाबायदि मोनदोंमोन बेफोरबायदिनो देग्लायबो मोनगोन होननानै आसा खालामो अखाफ्रा बिदिनो हानानै माने साफ्रोमनिबो जोंनि आबाद मावनानै जाग्रा बिथां सारमोननि आबादफोराबो जाहाथे मोजां जाथों मोजां जानानै माने मोजां फिथाइ मोनथों बेखौनो आसा खालामो साफ्रोमबो माने देग्लायनि आबादखौ मोजां मोजां मावनो हाथों सान्दुंआथ' दुंब्ला ओरैबायदि दुंखायो मानोना ओरैबायदि गोसा दुङो माने रानखाव होजोबखादोंमोन माने साननैसो हाग'थ'ना सारमोन दाथ' एसे अखा हाबाय थादों आसा खालामो बिदिनो अखा हानानै
माइ आबादफ्रा मोजां जायो साफ्रोमनियाबो। आंहाथ' बिदि गायनाय गैया आंथ' आरो हालेवनोबो रोङा हालेवनो मोनफेराखै। बिदि गायनाय फुनाय गैया जोंना हालेवनोबो रोङा हालेवनोबो मोनफेराखै। ओंखायनो गोदाव सोरावथ' आरो नै जोंहाथ' माने अखा हाब्लाबो लाब गैया अखा हायाब्लाबो लाब गैया सान्दुं दुंब्लाबो लाब गैया। खिन्थु बिदि होननानै अखाखौ हाजानो बाया आङो अखाखौ हानांगौ। गोबां आबाद मावग्रा सुबुं दं जोंनि बर' सुबुंफोरा गोबां आबादजों गावनि उखैनाय आदारफोरखौ सुफुङो गावनि न'खरखौ सुफुङो गोबां सहाय मोनो बे आबादजोंनो संसारखौ जालाङो बेनिखायनो साफ्रोमनिबो न'खरनि आबादा मोजां जागोन होननानै आङो बेखौनो गले गले इसोरनाव आर'ज गाबबावबाय। थांनाय बोसोरफ्राव जाबायदि आबादखौ मावनानै मोजां फिथाइ मोन्दोंमोन देग्लायबो बेफोरबायदिनो मोनगोन होननानै आसा खालामो। आरो चेनेलाव गोदानब्ला साफ्रोमबो मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामगोन होननानै आसा खालामो खालामनानै लादो। न'आवनो दङ जेबो बेफोरबायदि मोजां कन्टेन्ट भिडिअ गैथ'वा। गाबोनसो आङो बेलेगाव थांनो नागिरदों गाबोननिफ्रायसो नोंथांमोननो मोजां भिडिअ कन्टेन्ट होनो हासिगोन आङो जुदि आं गाबोन थांनाय जायोब्ला दाथ' प्लान बानायगासिनो दं थांनो। नायबाय थाब्लानो जाबाय नोंथांमोनाव अरायबो सापर्ट खालामलांबाय थाब्लानो जाबाय। गोबां सापर्ट नांगौ जादों सार नोंथांमोननि। नोंथांमोनहा माने आङो चेनेलनि नामखौ सोलायनायखाय माने उसुबिदा मोनदों नामा जेबो गोनो गोथो साननो नाङा माने जास्ट चेनेलनि नामखौल'सो सोलायदोंना। गासिबो कन्टेन्ट भिडिअ बिदिनो थाजोबगोन माने बर'निनो थागोन बर'निनो कन्टेन्ट भिडिअ थागोन बेफोरबायदि माने फाल्थु माने अबावबा अमा बेदर जानाय दाउ हांनाय माबा जानाय बेफोरबायदिथ' आङो भिडिअ लाबोनो सानाखै माने बे चेनेलावहाय बेफोरबायदिनो माने साफ्रोमबो नायजानाय माने मोजां मोजां भिडिअ कन्टेन्टसो लाबोगोन होननानै सानदों आङो। नामखौ सोलायदोंब्लाबो आङो बेखौ चेनेलखौ फाल्थु बिदि खालामनो सानाखै। नोंथांमोननि गोबां अनसायनाय नांबावगौ आरो अनसायलांबाय थागोन आसा खालामो। साफ्रोमबो नायबाय थागोन होननानै आसा खालामो। जेबो खालामाखै दे नोंनि दाउखौ दाउ फिसा जादों। सारमोन न'आवहाय एकदम बिराद बुद्रु खालामगासिनो बिमाया एरलाजोब्बाय। दाउसा फिसाफ्रा माने अखा हानायजों एकदम दैफोराव माने गोजावलागासिनो दंमोन दाथ'। बिमाया आरो होसोलाबायो मानसिफोरखौ। गावनि फिसाखौ दाउफोरा दा नैबे मा जादोंथाय दागो जादोंना ग्लेसार नुदों नामा सारमोन? दागो जादों खाफालाव गोजानो। ओंखाम जाखांबाय नामा सारमोन मा ओंख्रि जाखो सोर सोर खिथाहरदोब्रा कमेन्टआव। कमेन्ट खालामनानै खबरफ्रा माबोरै दं बबेनिफ्राय नायदों एसे कमेन्ट खालामदो खिथाहरदोब्रा। नोंथांमोनहा कमेन्टबो खालामथारा माथो सारमोन कमेन्ट खालामदो खिथाहरदो बबेनिफ्राय नायदों आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबसक्राइब खालामनानै थुलाबायनानै लादो गाव सिजोबना होदो साबसक्राइब खालामजोबना लादो। माथो नोंथांमोना सारमोनहा कमेन्टबो खालामा लाइकबो खालामा भिडिअखौबो नाया बिदिजों बोरै जानो। नोंथांमोननि अननाय सापर्ट अरायबो नांगौ जेब्लायबो दावगानायाव नोंथांमोनहा जेब्लायबो मदद खालामलांबाय था सारमोन। गोलोमबाय माथो सारमोन एसे। मैयाथ' आङो मोननैसो मोजां मोजां बाथ्राफोर बुंदोंमोन मोनानि लाइफआवहाय। साउन्डखौनो खोनादियाना आङो उनावहायसो ताल मोनबाय आवाजआनो ओंखारदिया। साइलेन्ट जाना दंमोन नामाथाय बेयो माबानाया माइकआ। ओमफ्राय आं बेखौ माने आनलिस्त खालामनानै डिलेट खालामनाय जाबाय। दारि सारि लावलांजोब्बाय सारमोन एसे दिनै स्र खालामना लायनोसै र'। थांनोसै नापितनिसिम थांनानै खानाय दारिखौ एसे स्र' खालामना लायनि। बिदिब्ला सारमोन आसा खालामो नायलांबाय थागोन होननानै लाइभखौ आं बारा गोलाव खालामनाय जानाय नङा ससे लाबोबावनोसै दा मोनायाव ब्लग भिडिअ फैगोन रायजोफोर नोंथांमोना ब्लग भिडिअखौ नायब्लानो जाबाय। मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होब्लानो जाबाय चेनेलाव आरो गोदानब्ला साबसक्राइब खालामब्लानो जाबाय कमेन्ट खालामब्लानो जाबाय सेयार खालामना होब्लानो जाबाय दै सारमोन। दारिखौ नुदोंना आदा मेहेर बायदिसो नुलायलांबाय खोमा नोंथांमोना ने सारमोन। आदा मेहेराथ' नुदोंना जिबायदि साइसखा एक्टर बायदि समायनाखा दारिया। आदा मेहेरनि 2 लाख साबसक्राइबार कमप्लिट जानायाव आदा मेहेरखौ रोजा रोजा साबायखर होबाय आंनि बे चेनेलनिफ्राय। रोजा रोजा माने आदा मेहेरखौ कंग्रेसुलेसन जासिहरबाय 2 लाख साबसक्राइबार कमप्लिट खालामनो हानायनि थाखाय बिदिनो दावगालांबाय थानो हाथों बिदिनो मोजां मोजां भिडिअ कन्टेन्ट होलांबाय थानो हाथों अरायबो जोङो सापर्ट खालामलांबाय थागोन आदा मेहेर अल दा बेस्ट।
बेवहाय मा लिरना होखोलै दिस मेसेज इज हेल्प फर रिभिउनो मा जाखो इयो मा जाखो माने आंथ' बारा रोङा दै इंलिसफोरखौ दिस मेसेज माने बे मेसेजआ इज हेल्प फर रिभिउ माने बेखौ माने रिभिउ माने माबा खालामफिन मा होनोथाय आं बारा मिथियालै खिन्थु आं बुजिदों बुजिनाया बेखौ मा होनदों दिस मेसेज इज हेल्प फर रिभिउ बेखौ माने आं बुजिदों बिदि ओंखारदों आरोना मेसेजसो खालामदोंमोन नामाथाय है दोन बेफोरखौ दायो फैफिनसै मेन बाथ्रायाव गरम बोथोर रायजोफोर हाव हाव सान्दुं दुंनाय अखा हानाय न'आवहायनो गोदाव सोराव नोंथांमोनहाबो लेंहराना लोगो हमलायफिननो कमेन्टफोरबो खालामनानै लेंहरा थांगौमोन ना आङो नोंथांमोना लेंहरोब्ला नोंथांमोननि जायगाफ्राव बेरायनो ओरैबोथ' नै फुख्रि ओरैबो फुख्रि एकदम फुख्रिनि गेजेरावसो थायो दै आं फुख्रिनि गेजेराव नोंथांमोन सारमोन फुख्रिनि गेजेरावहायसो थायो आङो एकदम फख्रिया बेंजोबनाय आंनि न'खौ एकदम नैफोर सिलाफ्रावथ' दैया फिसिजोबखायो नोंथां बेनि थाखाय नोंथांमोननो आं मोनसे ब्लग बानायनाय जादों नोंथांमोना मोनसे भिडिअ लाबाय जादों दा मोनायावहाय आङो पाब्लिक खालामनाय जागोन नोंथांमोना नायब्लानो जाबाय साबसक्राइब खालामब्लानो जाबाय नायनानै मोजां मोनदोंब्ला सेयार खालामब्लानो होबानो जाबाय आंथ' फुख्रिनि एकदम दैयाव माबायावसो थाखायो दै गेजेराव नावआव थानाय बायदिसो मोनो आङो गावखौनो माने दै गोजाना एकदम गोजावबाय थानाय बायदि मोनदों आं न'खौहाय ओरैबो फुख्रि ओरैबो फुख्रि बुंजोबखायो न' सिङावथ' नाया बारखोफैलाबायो हमबावासो आङो हमबाथ' बिराद मोनो न' सिङाव सिलाफ्राव नाया फुख्रिनि नाफ्रा फालो फालो हाबफैखायो देखायगोन र' नोंथांमोननि सिगाङाव एबारो अखा गोसा हाबावब्ला नाफोरखौ माबायदि माने सिलाजों फैयो माबायदि खारो गरमबाय सारमोन लाइफखौहाय बारा गोलाव खालामला नामा दोनथ'नोसै नामा मोजां मोनदोंब्ला साबसक्राइब खालामदो सेयार खालामदो कमेन्ट खालामदो बाथु नार्जारि आदा आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामना हो खालामगोन फंबाय आंनो माबायाव हरबानो जाबाय लिंकखौ हरबानो जाबाय आंथ' साफ्रोमनिखौ खालामजोबो लिंकखौ हरनाल' दोन एकदम मोनबेसे नोंनि चेनेल दं पेज दं सेस फल' साबसक्राइब खालामजोबना लागोन आं बाथु नार्जारि आदा आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामना होदो जागोन दे सिन्था खालामनाङा नोंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामगोन हरबानो जाबाय लिंकखौहाय बे चेनेलानो आदा जागोन दे सिन्था खालामनाङा दा खालामगोन आं बाथु नार्जारि ना चेनेलनि नामा साबसक्राइब खालामगोन दे सिन्था खालामनाङा जोङो गावजों गाव साबसक्राइब खालामलायाब्ला गावजों गाव नायलायाब्ला जोंनिखौलाय सोर नायनो गुबुनफ्राथ' नायखायाना आरो गिदिर गिदिर क्रियेटारफ्राथ' आरो जोंनि बिदि फिसा फिसा दा जाखांफुनायफोरनिखौ नायाना दा जोङो गावजों गावनो नायलायनानै जोङो एसे चेनेलफोरखौ आवगाय होनांगौ जेबो सिन्था खालामनाङा बाथु नार्जारि नोंनि चेनेलखौ आं साबसक्राइब खालामबायखौनो होनानै लादो दा सार्च खालामगोन आङो दा नायगोन बे बाथु नार्जारियावनो दा ना सिन्था खालामनाङा खालामगोन आं नै खालामसैयानो दसे थानानै जागोन दे खालामसै दा दसे थानानै बाथु नार्जारि बे बाथु नार्जारिखौ आं सार्च खालामनानै साबसक्राइब खालामबाय होननानै नोङो सानना लादो दे सिन्था खालामनाङा आंनिखौबो साबसक्राइब खालामना ला आरो सेयार खालामना हो आरो हायोबा लोगोफोरनोबो साबसक्राइब खालामना हो न'खरनि मानसिफोरनोबो साबसक्राइब खालामना हो आंबो खालामलाजोबना होगोन दे नोंनिखौबो सिन्था खालामनाङा जों गावजों गाव नायलायनांगौ गावजों गाव नायलायबाय थानांगौ जोङो होमबासो गुबुनफ्राबो नायगोन ना जों गावजों गाव नायलायाबा आरो जोंथ' दा फिसा माने जाखांफुनायसो जोंथ' दा सोलोंगासिनोसो दंना जोङो दा गावजों गाव नायलायनांगौ सिन्था खालामनाङा नोंनिखौ आं साबसक्राइब खालामनानै लागोन मा ओंख्रि जाखो फंबाय दिनैनि
बे लाइभखौ नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर। आसा खालामो नोंथांमोननि सिगाङाव आङो मोजां मोजां भिडिअ कन्टेन्ट लाबोबाय थानो हादों, बिदिनो नोंथांमोननि अनसायनाय मोनलांबाय थानो हाथों। बिदिब्ला लाइभखौहाय आङो बारा गोलाव खालामला नामा, दसे थाबावनि र'। नोंथांमोननि अनसायनाय मोनलांबाय थाथों, चेनेलखौ गोदान साबसक्राइब खालामनानै ला। आरो दा मोनायावहाय भिडिअ फैगोन, नोंथांमोना नायब्लानो जाबाय। आंनि न' दै रायजोफोर नैयो, नैबे जाहैबाय जोंनि गामि, जोंनि लामा। न'आवनो दं आं दा, जेरावबो थांनाय जाथ'वाखै। दा दसे थानानै फ्रेस जानानै दुगैनानै ओंखारलांसै, एसे खानाय सिननिग्रोनि र' नापितनाव। खानायखौ सिननानै लायग्रोनोसै। खानायखौ सिनखांब्लाथाय दाहाय दुगै लोबसै फ्रेस जानानै मोनसे बेयावहाय माने दखान खालि ओंखारदों रायजोफोर, नोंथांमोननो देखायगोन आं र' भिडिअ'आवहाय। नोंथांमोना जुदि खाथि खालानि नायदोंब्ला, दखान होनो गोसो जादोंब्ला नोंथांमोना लाफैनो हागोन। दखाननि मोनसे जायगा ओंखारनानै दङ, बेवहाय माने होफैनो हागोन नोंथांमोना। सोरबाफोर जुदि दखान होनो गोसो गुदुं जादोंब्ला, नैबे माबायावहायनो नैबे स्टेसन ओरै पार्किंजोंहाय बेवहाय दै टेंखि मोनसे दं बे खाथियावहाय। बेवहाय नोंथांमोना लाफैनो हागोन आरो ना, सोरबाफोर दखान होनो गोसो जादोंब्ला जों बे खाथि खालानि जोंनि बे बाटासपुर हालामनि खाथि खालानि ढेकियाजुलि एरियानि सोरबाफोर दखान होनोब्ला आरो गोजाननिब्लाबो होफैनो हागोन। नोंथांमोना जुदि दखान होनो लुगैदोंब्ला, बेवहाय माने मोनसे दखान माने खालि ओंखारदों। नोंथांमोना होफैनो हागोन, जायगायालाय थिगानो मोजाङानो। पाक्कानि गोजा बे वालफ्रा माबाफ्रा। नोंथांमोना जुदि दखान होनो गोसोब्ला होफैनो हागोन आरो ना बेवहाय फैनानै। बेवहाय माने दखान खालि जायगा ओंखारदों। जायगाफ्रालाय थिगानो सोलियो, मोजांसो। नोंथांमोना नायफैनो हागोन, नायनानै जुदि मोजां मोनोब्ला होनो हागोन दखानखौ, आरो मोजां मोनाब्ला नोंथांमोननि खोथा। सारमोन मोनसे जायगा ओंखारदों दखाननि, नोंथांमोना देखायगोन, आं भिडिअ लाबोनाय जागोन र'। लाबोबाथाय नोंथांमोना नायनो हागोन, नैबे चेनेलावनो होनाय जागोन आं। गोलोमदों, एसे एसेयावनो बिराद गोलोमोलै आंखौ सारमोन। मोखाङाबोथ' नायजाला माथो, बोरैबा जाजोब्बाय। मोखांखौ एसे वास खालामहैनोसै, खानायफोरखौ एसे सिनहैनोसै। ओंखामबो जाथ'वाखै, जाहैनोसै र'। ओंखामबो उखैबाय माथो सारमोन। नोंथांमोना जाखांबाय जानांगौ ना ओंखामखौ, ओंखाम ओंख्रि? दिनै नोंथांमोनजों लाइभआवहाय सावरायलायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय, मोजां मोनबाय। बिदिब्ला लाइभखौहाय बारा गोलाव खालामला, एसेयावनो दोनथ'नोसै। थाबैनो बिदिनो लोगो मोनलायबाय थागोन दै लाइभआवहाय सारमोन। बिदिनो लाइभ भिडिअ लाना फैबाय थागोन, मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थागोन। बिदिब्ला दोनथ'नोसै, जे बर' हारिनि गोजोन्थों।